जादुखौलि सिंगार फक आर्टिस्ट केबा ताक महाराजा थानसानि ककनो सावै तंदरे बाथाय बाहाय मानसु ताकलायनि बयार बाहाय बियां हासिं सिपसना साबरो हाबां थाना नों फरकसा आर्टिस्ट हिसाबै तामन पुला सिगां जतनो खाफांनाय फाजोंदे हामजाकमुं ते खाकुफुनि सिबाय याफारो ते खुलुमुं याफारो जत त्रिपुरा सासिनि दफानि बरक दं न अबनो सानानै मुसुं माने जों खरकसा रोसाबनाय फानो जों रोसाबै तंग फानो सिनि बखावो खाकसां मामाया जों सामनि बागै रोसाबनाय जों साना थांगांके सिनि जे हुकुमु जों आगरतला हायरको जादु कलेज रोसाब खांके इता बन्द करो बा खुवाइरको जादु कलेज रोसाब खांके इता बन्द करो म हायरक हिंजागो सिनि हामो जों सिनि हुकुमु जों मुनुगि मायांगै थाङो के सुदा आबो सिबिया जों हपुं सापुं जेथानि हरनि एकता दुइटा समाव जों बसंनि आमजाति लाइनाक लाइखांके सिनि बुखा बेलाय खिनि गिरि मानि फायो सिनि हाव लामा दा कासै बुजाकनो तदे तकजाकनो जे जागा बिश्वजित देबरमा हाय साल थांगाथा नेशनल हाइवे बो तगै बुथार जागो कोने से कोने जों बिचार माया जों हाय बरनो तगै बुथार कोने जों बिचारनो सिनि आरो बो गिरि मुं फायो सिनि रोसामुं सिदा पगै थाङो आबनो जे जारा उगै दंगेरनो कुमनि लामा हिमै दंगेरनो अबनो आंगानि कासे कय मन दंनाय सिनि बुबा ग्रानि नानि बागै सामख्लाय दं थुयासा याकारै बनिनि आनि बागै साकथारै दङ कै कासे हांकांके नायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट थांखा सिनि बुबाग्रा सिनि त्रिपुरा सानि थिनांनि बागै यगनानि बागै थाङै थानानै कुसुं कुसुं सलुसन तामो आबो फन्त थिरिउइ माया गते सिनि बर रग जे हिमै दंनाय रग नांगा बनो सानानै मुसंगो कै तामो खानिनि बागै आजागा हिमै दं तामनो हारि हिमै दं जे जागा त्रिपुरा सा थांनानै सलुसन दैमिया बो रिनानि कक साया इनके आरो तेहेनि हिमै दंबा 2006 आव फाइट दङ डिलिमिटेशन आफुर तामंनाय सोंले सोंरो सामनाय फनो नगो तंगै मालिया जों थुइ तंगै मालिया लुकरंनो सोंगो सिजारनान बिसिंगो मा फाइटा इनके लुकरंनो गोबां कक साना काजे हर आइखां आसक सालिया हायफनो जतनो बुबा कारनो लगिरनान बागै आं केचें जत रोसाबनाय जतनो खाबाय फुबाय कबक जाव जतनो थांबाय